जोलै गाज्रि जोलै हांगारा बबेनि बेलाय लाबदाङालाय गुन्दि नुखायो मानसिखौनो थास'खौ। लोगोफोर मा होनदों मिथिगोना? सनमान गैयि हिनजाव माहारियाव गोलैयाथ' नों। हिनजाव माहारि नङाबा माबा हुवा बायदि नुदो नामा? हुवा बायदि नुदो? खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो आं चेनेलाव फिन बरायफिननाय थाबाय। थ' लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेल आरो भिडिअखौ एसे नायनानै हमनो हाखाबाय जानांगौ। दायो सुमि बसुमतारी आब'नि सायाव सासे हिनजाव मानसिया गाज्रि कमेन्ट हरनायनि थाखाय बिथाङा सोंखारिनायखौ नुनो मोन्दों आरो सोंखारिनो गोनां जादों। लोगोसे महिलारी बिथांखौबो सानै मानसिया राजखान्थिजों सोमोन्दो गोनां बाथ्रा बुंनायनि थाखाय बिथाङा जोबोद रागा जोंदों आरो उल्थायै बिथाङा फिनजाथाय होनायखौ नुनो मोन्दों आरो सोंखारिदों। बिथांमोना मा बुंदों नोंथांमोना नायनानै लाग्रोदो। लाजिया नों लाव दुम महर लानानै नाखि गानलायलायनाय गुस्थियावबो सबाय बिमा दंलायो। गुस्थियाव सबाय बिमा गोनाङा देन्जार गुन्दि जाखायो, थास' मानलानाय जाखायो। ओरैबायदि नथि बाजारिया। अबे गामिनि बे बाजारिया? खोन्थाहर आंनो कमेन्ट बक्सआव सनाफोर। अबेनि बे फट'खौ नायनानै ला, बिराद साइज बियो गुन्दिनि फिसाया। जोलै गाज्रि जोलै हांगारा बबेनि बेलाय लाबदाङालाय गुन्दि नुखायो मानसिखौनो थास'खौ। हामबायसै आगैमोन, भिडिअखौ शेयार खालामनानै हो। अबेनि बे थास'आ खोन्थाहरलाय, सोर गामिनि? थांनानै दोखो दोखो बुद्रुनां बेखौ ग्लं थं खुनानै बुनां बेखौ। रावखौबा सुखुवाहां। रोंदों होननानै गाज्रि कमेन्ट हरनाङा दै। आं बेयाव गाज्रि भिडिअ होआखै जेबो। मालायखौ बुंहर, है गस्ला फिसा फिसा गाननानै मोसाग्रा, जांगिया गाननानै मोसाग्रा बिसोरखौ बुंहर। आंखौ बिदि होनहरनाङा मिथिबाय? थास' बास' एखेबारे मोननाव अबे गामिनि खोन्थाहरनाय भिडिअखौ शेयार खालामना हो। अबे गामिनि बेलाय फावगालियालाय नाखि गानगुलायनाय? नोंखौ नाखियाव हमना थाव सोबागोन आं। आङो एसे मोनसे कमेडिनि भिडिअ बानायबाय, बेबो नोंसोरनाव सु बायदि हाबहैलायबाय। गलिमार होननायाबो दाय जालायबाय। मायाव गुलि मारिखो नोंसोरखो? माखौ मायाव गुलि मारिखो? बे मोनसे ट्रेन्डिंआव सल'आनो भाइरेल जाबाय नालाय बे रिल्स बानायग्रायालाय बानायखागोन। ओमफ्राय आंखौलाय मानो राजनितिकआव खमायलायखो हो? राजनितिकआव मानो सोलायखो आंखो? मा मोनखांदो हा? हाथायखौ नुदोंना नुवाखै? हाथायखौ नुदोंना नुवाखै? गिदिर गिदिर अरस' जानो? नै लोगोफोर मा होनदों मिथिगोना? सनमान गैयि हिनजाव माहारियाव गोलैयाथ' नों। हिनजाव माहारि नङाबा माबा हुवा बायदि नुदो नामा? हुवा बायदि नुदो? खानाय दं, मा दं आरो मा दंबावो? मा नांबावगो? ओइथालि माहारियावसो रुजु जायो। बाह, नै स्क्रिनाव होना होनि नोंथांमोना नाय। आरो मा फाखा बुंदो बियो? मा फाखा बुंदो? फाखा बुंनाय साइसआव नोंनि नोमा नोमफायासो बेबायदि माहारियाव गोलैयो। बेफोरबायदि माबानाया भिडिअआ मा आङो गाज्रि मोसानानै दिन्थिखो? माबा मोनसे नुजालांखो? माबा मोनसे भाइरेलानो जालांखो ना माखो? बे गुलिमार होननायावलाय मा गुलि नाङैखो नोंनाव हो? मा नुजालांखो? मा भाइरेल जालांखो? मा होननो सानदों नोंलाय? नोंसो लेथ्रासै आंनिसुय। आरो सासेया मा हरो दर' नायथारनांनो सिखो मोनखांजोबो आंखो खें-खेंनो। खानाय बोनायफोराबो नै गरमदोनो बोरैबा जाजोबलांबाय। रंजाग्रो नोंसोरो, नुगोन र' नोंसोरनि सरकार सालायनायखौ। आयो हाबाब, आरो बिपिएफआवसो दोनहरबावलायबाय। बिपिएफ मानो होनबाय दं आंखो हो? मानो बिपिएफ होनबाय दं? मायाव नुनानै बिपिएफ होनबाय दं? ना बिपिएफनि मोनजानो ना इउपिपिएलनि मोनजानो आंलाय? मानो इदि होनबाय दं? न' गंसेखौनो मोनफेराखै हाबा जानायनि उनाव। मा होनदोयो? 2 मान्थ 3 मान्थनि गेजेरावनो मोसाबाय था नों। राजनितिकनि मा नलेज दं नोंसोर बायदिनाव? माहारिनि मा साननो रोंदों नोंसोर बायदि मानसिया? लाजिनोबो रोङा, साइसबो गैया, बाइसबो गैया। आं बायदि साइसखौनो मा हिसाबै साइस गैयि नुखो नोङो? सतिमा नार्जारि, बेसे साइस नोंलाय? बेसे साइस? फै खाथियाव सुनायनोबा। नोंनावसो नलेज गैया। नोंसो राजनितिकखौ लानानै बेयाव गुबुंले बारहावा सोफैबाय दं। आं राजनितिकखौ लानानै आं इउपिपिएलनि आं बिपिएफनि होननानै रावखौबो रायनो थाङाखै। आं गेजेरनि मानसि, आंखौ बुंनो नाङा। जाय मानसिया ससियेल मिडियायाव फैनानै बिपिएफनि बाथ्रा बुंफैयो, इउपिपिएलनि बाथ्रा बुंफैयो, बिसोरखौ बुङैब्रा। आंखौलाय मानो नांजाबाय दं नोङो हो? एसे फानि खालामनायावबो नोङा आलौदो। आंनि भिउवार्सआ आंखो मोजां मोननानैनो फैखायो। नों बायदि सेरेब लोंग्रा मानसिया आंनि साहा लोंग्रा संसाराव हाबफैनाङा। आंनि लोगोफोरा साहा लोंनानैनो मोजां मोनखायो। नों बायदि सेरेब लोंग्रा नोङाथ'। स्क्रिनाव होयै होगोन आं मिथिबायना? राजनितिकआव सोनाङा होनबाय दंना आंखो? बुजिगोन ना बुजिया?